Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स दिनैहाय जोङो बेरायनो थांनो नागिरदों बेंगलरावनो मोनसे मोजांथार पार्कआव आरोना स दायो आङो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस नोंथांमोनाथ' मिथिखायो आं आलदा जायगायावहाय थाङोबा मा गावनि स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय लांफायो मानो होनना बुंबा हटेल बा आलदा लोगोफोरनि जायगायावबो आंनि स्किनजोंहाय शुट जानाय माने माखासे प्रडाक्ट्सफोरखौ मोननो थाङा बेखायनो आङो जेरावहाय थाङो नैबे आंनि पाउचखौहाय लांफायो आरोना बेयावहाय आंनि स्किन केयार प्रडाक्ट्सफोरानो थाखायो जेरैहाय मेकआप खालामनायनि सिगां नैबेफोरखौहाय आङो लाखायो आरोना बे जाहैबाय फेस वाश ओमफ्राय नैबेयो जाहैबाय मयस्चाराइजार ओमफ्राय नैबेयो जाहैबाय सानस्क्रिन ओमफ्राय नैबेखौहाय आङो हरावसो इउज खालामो आरोना आंनि पिम्पल्स बा जिखुनु एकने बेफोरावहाय नैबेखौहाय इउज खालामो स दायो आं नोंथांमोननो दिन्थिफैदो क्युरस्किननि जा फेस वाश बेयो मोनसे फमिं फेस वाश आरोना स बेजोंहाय आङो आरामसे सार्कुलार मसनावहाय एसे मासाज खालामनानैहाय सुनानै लानोसै स सुनाय लोगो लोगोनो ओरैबायदि मोजां नांदों आरोना हुगारनानै लाबाय आङो दायो ओमफ्राय दायो आङो इउज खालामगोन बेनिनो मयस्चाराइजार बेयो मोनसे हाइड्रेशन जेल बायदि आरोना बेनि टेक्सचारा ओमफ्राय बेखौहाय फोननानै लानोसै आङो ओरैबायदि गुरै गुरै ओरैबायदि मोजां नांदों बिराद मोजाङै मयस्चाराइज खालामनानै लाखियो आरोना स्किनखौहाय ओमफ्राय दायो आङो इउज खालामगोन क्युरस्किननिनो बिथांमोना कास्टमाइज खालामनानै हरखानाय सानस्क्रिन बे सानस्क्रिनखौ फोननाया बिराद इम्परटेन्ट गाइस स गाइस नोंथांमोनाबो जुदि हेल्दी ग्लोइं स्किन लुगैदोंबा नैबे क्युरस्किन एपआवहाय थांनानै नोंथांमोना माखासे कुइसन्सफोरनि एन्सार होनांगोन जेरैहाय मा प्रडाक्ट्सफोरखौ इउज खालामो बा मालानिफ्राय प्रब्लेम फेस खालामगासिनो स नोंथांमोननि स्किनखौहाय विदाउट मेकआप स्केन खालामगोन बिथांमोना ओमफ्राय खालामनानैहाय बेयावहाय नोंथांमोननि थाखाय पार्सनेलि कास्टमाइज खालामनानै हरगोन प्रडाक्ट्सफोरखौहाय आरो नोंथांमोना स्किन रिलेटेड बा हेयार रिलेटेड नोंथांमोना डक्टरजोंहाय बेयावहाय कनसाल्ट खालामनो हागोन आरोना रायलायनो हागोन प्रब्लेम्सफोरखौहाय आरो लोगोसे नोंथांमोना आंनि बे गेमस्ट्री 100 क'डखौहाय इउज खालामनो दाबाव मानो होननानै बुङोब्ला फर्स्ट 50 जन कास्टमारा बेयावहाय नोंथांमोना डिसकाउन्ट मोनगोन स नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आरो लोगोसे कमेन्ट सेक्सनावहाय पिन आप खालामनानै होनाय दंखायो क्युरस्किननि एपआ स थाबैनो थांनानै नोंथांमोनाबो बिहरनानै लाबानो जाबाय स गाइस नै आङो दायो मेकआप खालामनायनि सिगां आंनि स्किनखौहाय रेडि खालामनानै लाबाय मेकआप खालामनो थाखाय स दायो आंहा एसे लेटबो जाबाय नै लोगोफोरा ओंखारजोबखाबायानो स आङो ड्रेस आप खालामनानै लानोसै आरो लोगोसे आङो दायो मेकआपखौ खालामनानै लानोसै स लोगो मोनगासिनो नै दायो आङो रेडि जाबाय गाइस स नोंथांमोना नुनो मोनगासिनो आंनि आउटफिटआ दिनैहाय ब्लेक फुल ओमफ्राय आङो निउड कालारनि लिपस्टिकखौहाय चेन्ज खालामनानै लाबाय आरोना हट पिंक कालारनि फुनफिनबाय आङो ओमफ्राय नै आब'आबो रेडि जाखाबाय ओमफ्राय दिनैहाय जोंजों सोर सोर थांगोन नै नायनानै लादो नोंथांमोना थुदो जोंजों लोगोसे एडल्ट का 30 रुपीस and children का only 10 wow entrance ane yet नोंथ' दाख्लैबो फैखांखाबाय तो हम लोग छाव के नीचे से ऐसे चल रहे हैं क्योंकि बहुत सारा धूप है यहाँ पे oh my god बहुत ही ज़्यादा गर्मी है ब्यूटीफुल नया बुआ ना 360 हम लोग आज 360 के साथ वीडियो करेगा मालूम हम लोग हमेशा ले जाते हैं लेकिन वीडियो करना ही भूल जाते हैं हम लोग उलट कर इसको निकालो स्टिक को नहीं रुको ये खुला हुआ है तो अभी हम लोग क्या स्टार्ट कर चुके हैं कहाँ पे ले जाएगा पता नहीं उल्टा देखना पड़ेगा नहीं हमको नहीं चाहिए एक्सप्लेन करने की जरूरत नहीं हम एक्सप्लेन कर देगा नहीं चाहिए गाइड नहीं अंकल आंटी को उन लोग को कर दो हमको नहीं चाहिए हाँ
माने बुजायगोन आं बुजायगोन आं मिथिगोन ना दाख्लै गोलाव खामलायदोब्रा एबार गोजौथिं होलायदो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौहाय गेम्स रिच हिन्दी ब्लगावहाय फुल नुनो मोनगोन आरोना बेयावहाय आङो गासैबो डिटेल्सखौ होनाय दंखायो थांनानै नायहैबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे नैबे ग्लासनि न'आ बेयो 130 इयार्स जाबायनो आरोना बे ग्लासनि गोजानै बेयावहाय थिं होनाय गैया गासैबो ग्लासनि आरोना जा मोजांखा दै बथला लायबोबाय खाबाय लोगो लोगो मा मल इयो गल्ड ग्लास पुरान मल ना मा होनो खोनादों नेक्सास करामांगाला मलावहाय नै सफैबाय जोङो फैदो दायो जोङो मलावहाय फैबाय आरोना दाख्लै मेहेरमोन गेलेनाया बेयावहाय गेलेहैनोसै जनायखौ नुनानै सिनायखादों आं मिथिबाय इयावहा औ कालारखौ गिबाय आं एबारै मेहेराबो खालामगोन आरो ना मामोनलाय जंगल राइड ओमफ्राय आंबो जंगल राइड सानैजों एखे लोगो खालामगोन आरो ना आंबो खालामसै आं बारा गियाखै आरोना ओमफ्राय मिथियाथ' बिराद गिदिरमोन ना नोंथांमोना नुदोंमोन ओमफ्राय सबनाबो आलदा आलदा जायो नङा होमबा आं बारा गियाखैमोन मोदायनिखौ बै डाइनासरनिखौसो बिराद गिदोंमोन आङो ओमफ्राय बेखौ गियाखै आरो माने सानैजों ज' आरोना बिबायदि आखाइ हमलायलायनानै माब्रै मोनदों गेम गेलेनानै दासो नों दाख्लै होनदोंमोन ना बेखौ गाबो आं दिनै खनसेल' बागदावदों मोननै दा गेलेबावगोन दे हररखौ आं हररखौ गेलेया हररखौ आं गेलेया हररखौ आं गेलेनो बायोलै इन्टारेस्ट ब्रा ओरैनो गेलेयाना बेखौ दायो आब'जों आंजों एसे बेरायबाय जाबानो फुङो नालाय सानैबो बेखायनो एसे वाक खालामबाय आरोना मल सिङावनो मा दङ ओमफ्राय ओरैनो आंहा जेबो शपिं खालामनांगौ गैयामोन बेखायनो जोङो दायो थांफिनसै आरोना आलदा मोनसे मलावहाय हाबहैबावनोसै
बारलायलांबाय फैद' So guys नै जोङो दायो टनिकआवहाय हाबदोंमोन ओमफ्राय आङो मोननैसो रेड बुल मोननैसो फ्रुट्सनि जुसफोर लाबाय आरोना जा मोजां मोनो बेयावहाय ओमफ्राय बेल' नङा बेयावहाय डेन्जार दामनि लोंग्राबो मोनो खम दामनिबो मोनो आरोना ओमफ्राय चाना माबा माबि बिदिबो जानाय मोनो नै नोंथांमोना नायदो भदका माबा माबि बिराद दाम गोसानि दङ नायलांबायल' थादो नोंथांमोना ओमफ्राय जों लोंग्राखौ लायाखै दे इस इदि होनबा नोंथांमोना बिसास खालामथारगोन ना नुबाय जोंहा मेहेरखौ डेन्जार नुखादो दा डेन्जार बस नुखादो बिराद गाजा ओमफ्राय सबसे दामिया बोरो होननानै सोंहैबावलायलायो गाजाखा जि दामनि दंखायो आरोना इयावहा So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye लोगो मोनफिनगोन थाबैनो